이 나이그랄래 일렉션 가나 살랑카바 센샤랄랑카 거럭사버러 어머 바이시 패밀리 살라고 있던 무사버뜨 프릉의 있던 피야 오 마사망의 테머럭 럭바트마 히와와 속라이바 아스 까마이 가이 있던 머니 너바 젤레즈 낭자 따니 어머 하려는 바 따따 팔라이 따따 솔라이 오땅 손나이 보니 싹 땅 소작한 게뭐 바이키 필케 개먹나 딱 일렉션 가나 팔랑카 무슨 그방 스바스바로니 땅 소작바이 원의 땅 어머하이 라바 부팡로 라바 짜라로 따니 오똥바 아스 시니로 하야 응라일라 제파 자가 바스면 똥 하야나 뭐 폴로 칼렐라 뭐 살라이만 자가 뭐 하야나 그방 폴로 칼레브 누글라이 똥 부스프리타 어머하이 자가 뭐 라바 부팡로 땅 팔레면이로 누글라이 똥 하이너스 뜬티니 그르이 응의 똥 하이너스 랑 비쳐 어밥 응라이 똥라이브 어로 자가 워시 어머하이 그땅 팔레브 증바이증 어머하이 그 동성라이 똥라이 한켜봐 증스 그릉의 나블레 तिनी हाइव ओ राबार बुफांनि बिसिङाव नों बाक्सा बर' रावैनो थाङै दङै दं जारा काइमेराव खनो रावैफोर थाङै फेमिलि जलायै दङ क अमाय केनो बाबु थाङो बाबु ओङो केसि दिनो किसा फानो जों बाव अमाय अपंलाय ग के जलाय दङै नामले अर फानो दे आसुक केनो वा सगवानि जिनि आसुक सादे जिनि वान समों सिनाय अमाय तमंगरबा बफ्र याकालायसिनै बफ्र जों मालायबै जिनि नाहर मंरो बफ्र बुते अलका जागाव फोकास लायबै तेसा मिडिल लायबै जनवाइसे सुबा लाय कुसु कालायबनि जागा थांलायसिनाय नाइसर लायबनि जले लायबनि वालाय लायबनि अर मांनो जोंबा तंलायसिनाय बफ्र जागनि कफ्लबै हाजाग लायबनि सुबा लायबनि माया खायलायबनि जनवाइसे हेल्प खायलायबै सुबा लाय कुसु कालायबनि बहाय जागा जों बफ्र थांसिनाय बफ्र सेन्स इंलायसिनाय अमाहाय तमंनो बफ्र याकानाय अमाहाय बाय जिनि जोंसो गोलों लायबो नों जदि तांसोय दंखांखनि निबो तांसो जाफ्रोमखनो नोंबो ओ तांसतिनि तांसो जावै जे दुखौ माय खनो दुखौ फैयोना कमबा जनवाइसानो इंलाय दंलायसिनाय जे फानो अमाहाय तांसो लायमनि जागाव नफां तांसो जानाय सोबा तांसो किसा हिन मारगो के अमाहाय जागाव बा जनवाइसा लायबा जनवाइसानो गोलों थांबायलायसिनाय बिले अमाहाय तमंसाया वान समु केरसमा तंलाय तंलायसिनाय